बिक्रम दैमारिया बहा दंमोन, आलादा रायजो दाबि समाव बिथाङा बहा उन्दुना थायोमोन। आथिखालावसो जेब्ला प्रमद बर'नि सरकारनि सायाव जेब्लाबो हमालसना खालामबाय थायो होननानै माखासे सुबुंफोरा अजद लाबोबाय थायो। एसे बेक्ति हिसाबै नोंथाङा बिक्रम दैमारि हिसाबै मा फोरमायनो सानो? बे अजदाथ' ससियेल मिडियाआव जाखाबाय थायो आरो नुदोंबो। फ्राय आं नायनाय जाया कमेन्टखौ, आरो आंनि माबाखौ गुबुनाबो सालायनाय जायो नालाय मालाबा। दा बे बिक्रम दैमारिया बड'लेण्ड सेपारेट स्टेटनि सोमावसारनाया बहा दङमोन होनना बे सोंनाय सोंथिया बयनिबो नोजोराव फैखागोन। आरो नंगौबो, आं बबेयाव दङमोन बड'लेण्ड सेपारेट स्टेटनि आन्दलननि समाव। दाथ' बे जातिनि मोनसे आन्दलनमोन। दा बड'लेण्ड सेपारेट स्टेटनि आन्दलननि समाव आङो जेरावबो गैयामोन, आं न'आवनो दङमोन। आरो आन्दलननि स्पिरिटखौ आं नायदोंमोन, सोर मा बुंदों आरो सोर मा बुङाखै, आरो सोर बबेयाव दङो आरो सोर मा बुंदों, आं बेफोर खोथाखौ माने जाज खालामबाय थायोमोन। दा आं बबेयाव दङमोन होननाय लोगो लोगोनो बेबायदि मोनसे खोथा फैयो, नोंथाङा मानो फंसेबो बड'लेण्ड सेपारेट स्टेटनि समाव बै समाव बुङाखै, नङा होमबा? बेनोथ' मेन खोथाया। दा आं मोनसे खोथा नोंथांमोननि सायाव बुंनो नागिरदों, बुंग्रा आरो खोन्थाग्रा गैयाब्ला नों माबोरै मिथिनो, नङा होमबा? दा आरो नोंथाङा जेबोखौनो मिथियाब्ला मोजां गाज्रि नों माबोरै बिजिरनो? दा बेबायदिनो आं गोबां गभर्नमेन्टनि एगेन्स्टआव आं बुंनाय जायो थिग, आरो हमालसनाबो खालामो थिग, खिन्थु आं बै समाव बहा दङमोन बेखौ दिनै रायजोआ सोंदोंथ', दिनै आं बेखौनो बुंनो नागिरदों। मानगोनां हाग्रामा महिलारि बिथाङा बै समाव बुंदोंमोन जे प्रमद बर' बिथाङा बड'लेण्ड सेपारेट स्टेटनि मुङाव आन्दलन खालामनानै ब्रिटिशनि चिफ जानो थाखायसो आन्दलन खालामदों होननानै हाग्रामा महिलारि बिथाङा बुंदोंमोन। बिनि थाखाय दुखुखौ आंबो मोन्दोंमोन, रायजोआव मोन्दोंमोन, गोबां रायजोनि दैदेनगिरिफ्रा दुखु मोन्दोंमोन जे बे खोथाखौ बुंनाङामोन, आनखि आंबो दुखु मोन्दोंमोन। थिग दं। आरो आं ओजोङै मोनसे खोथा बुंबावदोंमोन, जोंहा मानगोनां प्रमद बर' बिथाङा आं बिटिसिनि चिफ EM GM बा MP बा गावबुराबो जानो थाखाय आं बड'लेण्ड सेपारेट स्टेटनि मुङै आन्दलन खालामाखै, नङा होमबा? हाग्रामाया बुंदों आन्दलन खालामदों बिनि थाखाय, आरो प्रमद बर'आ बुंदों आं बिनि थाखाय आन्दलन खालामाखै। सेकेन्डआव आरो मानगोनां हाग्रामा महिलारि बिथाङा बुंबावदोंमोन जे बड'लेण्ड सेपारेट स्टेट दा जाथ'वा, मोनथ'वा, आरो रायजो सरकाराव बिदि पलिसि गैथ'वा, आरो प्रमद बर' बिथांनि जों दैदेनजानाय बड'लेण्ड सेपारेट स्टेटनि आन्दलननि जिथु मुभमेन्ट, बेयाव मालाबा बड'लेण्ड सेपारेट स्टेट जाया होननानै हाग्रामा महिलारि बिथाङा बुंदोंमोन। ओजों आरो प्रमद बर' बिथाङा बुंदोंमोन बड'लेण्ड सेपारेट स्टेट जायागौमानि जोङो जिराया, आरो बड'लेण्ड सेपारेट स्टेटनि मुङाव जुदि सुय खालामनांगौ जुदि गैयाब्ला आरो बड'लेण्ड सेपारेट स्टेट जायाब्ला आं सिगनेसार खालामा होननानै बुंदोंमोन। हा, खौरांखौ बुजिबाय दा? आं बहा दङमोन आं बेखौसो नोजोर होना बुंनो नागिरदों जे हाग्रामा महिलारिया बुंदोंमोन प्रमद बर' बिथाङा बड'लेण्ड सेपारेट स्टेटनि मुङाव बिटिसिनि चिफ जानो थाखायसो आन्दलन खालामदों। दिनै बिटिसिनि चिफ जाना जायाखै प्रमद बर'आ, नंगौ नङा? जाबाय। आरो ओजों प्रमद बर' बिथाङा बुंदोंमोन जे बिटिसिनि चिफ EM GM MP जानो थाखायबो आं दिनै बड'लेण्ड सेपारेट स्टेटनि मुङै आन्दलन खालामाखै। नाथाय दिनै बे बिटिसिनि चिफ नंगौना नङा, CM नंगौना नङा? हा, आं बेखौसो नोजोर होना बुंदों। नोंसोरो बुंदोंथ' आं बहा दङमोन। दा आरो मोनसे सेकेन्ड खोथाया जाहैबाय जे बड'लेण्ड सेपारेट स्टेट मोनथ'वा, जाथ'वा, रायजो सरकाराव जेबो पलिसि गैथ'वा, आरो प्रमद बर' बिथांजों दैदेनजानाय आन्दलनाव मालाबो बड'लेण्ड सेपारेट स्टेट जाया होननानै हाग्रामा महिलारिया बुंदोंमोन। दिनै जादों होनबा? जायाखै। ओजों आरो प्रमद बर' बिथाङा बुंदोंमोन बड'लेण्ड सेपारेट स्टेट जायाबा आं माब्लाबाबो सिगनेसार होआ होननानै हाग्रामा प्रमद बर' बिथाङा बुंदोंमोन। नाथाय बे सिगनेसार होदोंना होआखै? होदोंना होआखै? होबाय। आं बेखौ नोजोर होना बुंदों दे नोंथाङा बहा दंमोन, आं बेफोरखौनो नायबाय थादोंमोन। आनएक्सेप्टेड, रायजोआ माब्लाबाबो गनायनो हायै मोनसे लायार थगायनाय। दा हाग्रामा महिलारिया थगायखो ना प्रमद बर' थगायखो, नङा होमबा? दिनै राजनितिकआव थानाय नेताया मालाबा थगायनाया सम्भब जानो हागौ, जाथाव। गिदिर गिदिर खोथा बुंनानै गोदोर गोदोर प्रलबन होनानै राजनितिनि मादाव थगायनो हायो। नाथाय दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि जाना थानाय समावनो मानगोनां प्रमद बर' बिथाङा बे मोननै खोथाखौ रायजोआ गनायनो हायो, बेयो थगायदों, नङा नङा। आरो एकर्डनि उनाव बिथाङा बुंबावदों जे रन्जन दैमारिया बे एकर्डनि गेजेरजोंनो उदां अख्राङाव फैबाय। दिनै उदां अख्राङाव फैदों होनबा बहा दङ दा रन्जन दैमारि सारा? बे खोथाखौ बिथाङा थगायदों। आरो दिनै एकर्डनि खालामनोसै सानसे सिगाङाव बे बिथाङा बुंबावदों जे एकर्डनि दफाफोरा आखरे आखरे जुदि जाफुङाब्ला हा आं सोरनिबा न'आव, मिनिस्टार न'आव आङो सुइसाइड खालामना थैगोन। बे थगायनाय ना बास्तब? अब्ला नोंसोरनो बुंदो, आङो बै प्रमद बर' बिथांनि थगायनाय टिमाव थानांगौ ना हाग्रामा महिलारिया सादा सिदा दि नंगौ खौरांखौ बुंनायाव थगायनाय टिमाव आं थानांगौ? बेसिन जाना बुंनांगौ। आं बेखौ नोजोर होबाय थादों, नङा होमबा? बै समनिफ्रायनो आं बेखौ नोजोर होबाय थादों, सैथोआ बबेयाव दोङो। बड'लेण्ड सेपारेट स्टेटनि मुङाव दिनै माबायदि काहानिफोरा जालांखो गासै मिथिगौ, नङा होमबा? दा बेखौनो आं दिनै बुंदों जे दिनै बिनि फिथाइखौ दिनै मोनदों। दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै जिरायनाय गैयै, उन्दुनो हायै बिथांमोना जादों। गमायनो गोरबोआव जुदि बिथांमोना जुदि दुखु दंमारोब्ला, जाथिनि थाखाय सानमारब्ला बिथांमोना उन्दुनो हायाखै। फारसेथिंनिफ्राय मोनसे गोलाव जिनज्रिखौ एसेबां गोजौआव लांनायाव मोनसे जिनज्रिखौ फस'ना होनाय लोगो लोगोनो गाहायाव सिरिजोबदों। जायनि परिमानखौ दिनै, जायनि भुक्त माबाखौ एन्सारखौ दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा मोननो गोनां जादों। मोनफ्रोमबो दायथ'खौ दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै लानो गोनां जादों। सानफ्रोमबो हुज्रिखावनाय, सानफ्रोमबो मिडियायाव हारिनि अलखदनि नाख्रेब जानाय, इभिकसन खालामजानाय, मबा कर्टखौ लांजानाय, इउनिभारसिटिनि प्रब्लेम, डिलिमिटेसननि प्रब्लेम, गासैबो प्रब्लेमा दिनै जमा। बबे मोनसेनि थाखाय दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै माबानो बिनि थाखाय बेसेबां माबा खालामनो एबसुआ दिनै दायथ' लानो? बेखौनो आं दिनै बुंदों जे आं बै समाव जेरावबो गैयामोन, आं न'आवनो दङमोन, आं बेफोरखौ नायबाय थादोंमोन। न' डाउट, आंहा जेबो कन्ट्रिबिउसन गैया दे। बड'लेण्ड सोमावसारनाया आंहा जेबो कन्ट्रिबिउसन गैया, आं दिनै बुंदों। आरो सोरबा जुदि कन्ट्रिबिउसन जुदि नागिरदोंब्ला दिमाकुसि आन्सलिक, भेरगाव आन्सलिक, खाग्राबासि आन्सलिक बिथांमोननियाव सों, बिथांमोना आंनियाव मानो थाङोमोन, बिथांमोनजों आं मानो गुडविल, दासिमबो मानो जों दिनै मोजां सम्पर्क दोङो। सोरबाया जुदि मिथिनो लुबैदा बिथांमोननियाव सोंहैबानो जाबाय। गोजोनथाव खौरां, बाजाज बाइक सालायनो मोजां मोनग्राफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। दावहारु अट' एजेन्सिया बाजाज बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनो होगासिनो दं इन्डिपेन्डेन्ट डेनि थाखाय ल' डाउन पेमेन्ट आरो इजि एक्सचेन्ज अफार। 1 आगस्तनिफ्राय 15 आगस्तसिम होगासिनो दं क'क्राझार दावहारु अट' एजेन्सिया आरो क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय काराइगाव, दतमा आरो बडगावआवबो 3 आगस्टआव फेस्टिभ आउटलेट गोदानै बेखेवनो थांगासिनो दावहारु अट' एजेन्सि। बे गोदानै बेखेवनाय ब्रान्च श'रुमावबो ल' डाउन पेमेन्ट आरो इजि एक्सचेन्ज अफार लानो हागोन। बाइक सालायनायाव हमनो थाखाय हेलमेट बेसेन लायालासे बायगिरिया मोननो हागोन आरो सिट कभार्स। बेनि अनगायैबो जाय फाइनान्स लागोन बिथाङा खम डाउन पेमेन्ट होनानै लानो हागोन। बायग्रा ग्राहक सुबुंफ्रा दावहारु अट' एजेन्सियाव बाजाज बाइकखौ बायनो सानोब्ला नैबे मबाइल नम्बर 8822018193 आरो 6000399187आव थोंजों फोनांजाब खालामनो हागोन।